मानि गेजेरजों मा दाबि खालामदों नोंथांमोना बारग' एनडिएफबिफोरा? आच्छा जों बे सुबुं गौमानि गेजेरजों बेखौनो जोङो फोरमायनो सानदों बा मिथिहोनो लुबैदों जे जोंनि बयबो मिथियो एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि डिआर नाब्ला लोगोसे बिटिआर एकर्डनि सागानगिरि बिथाङा सासे सान्थिनि सुक्तियाव बिथाङा सागानगिरि जानानैबो दिनै बिथांखौ जोबथेसालियाव फिन लांफिनबाय। बेनि थाखाय जोङो दिनै खुद्रिखाङो आरो जोंहा दिनै सासे फाउन्डार गैयैयाव जोंहा टेकनिकेलि माखासे खामानि मावनायाव आरो जोंनि सेंग्राफोरखौ कन्ट्रल खालामनायाव जोंहा गोबांथार बेले बेजे जानानै फैबाय थादों। बिथां गैयैनि थाखायनो दिनैसिम जोंनिया रिहेबिलिटेसना दासिमबो जानानै फैयाखै। दिनैसिम गोबां आद्रा दङ। लोगोसे जाय बिथांमोना मुंख्लं जालांबाय बिथांमोननि नामाव जि होनो गोनां एबा मोननो गोनां जों रायलायखानाय बेबो दिनैसिम प्रसेस जेबो जायाखै। बेनिखायनो जों लुबैदों रन्जन दैमारि बिथां एबा रन्जन दैमारि सार बिथां गयोब्लासो बेफोर खामानिया थाबैनो जागोन होननानै जों आसा खालामदों। बेनिखायनो जोंनो रन्जन दैमारि सारखौ थाबैनो नांगौ। बेजों मा रोखोमै बख'यो बख'वा बेखौ जोंहा बुंनांगौ गैया। जोङो बिथांखौ थाबैनो नांगौ। इतिमध्ये बिथां सरकारा बुंगासिनो जे थाबैनो गनाय जासिगोन होनना बुंदों। थारैनो गमारगोन नामा? थाबैनो गगोन होनायाथ' दानिल' नंला, गोबां सम जाबाय, गोबां सम जों रायलायबाय। थाबैनो गगोन थाबैनो गगोन होननायखौ दिनै जों नुदों। बबेबा मोनसे जायगायाव दोनफैनायखौसो जों नुदों। नाथाय जों दिनै बेफोरबायदि बबेबा थाबैनो गनायनि नामाव बबेबा दोनहैनानै गबाय होननाय बुंनायखौ जों लुबैया। जोङो गनायखौ नांगौ, डाइरेक्ट गनायखौ नांगौ। बबेबा मोनसे जायगायाव थानानै जे बिथाङा जोंजों अपेनै रायलायनो हागोन जों बेखौ नुहुराखै। बेखौ समासो खोन्थासिगोन। बावैसो सानसे इउएन होननाय मोनसे आफाद जोनोम जादों। बिथांमोना रन्जन दैमारिखौ गनांगौ होननानै लोगोसे नोंथांमोननि रिहेबिलिटेसन केसेसफोरखौबो फोजोबनांगौ होनना बुंदों। नोंथाङा मा बुंदों? बे रिहेबिलिटेसन आरो मानगोनां दैमारि सार गनायनि प्रसेसखौ जोंनो खालामगासिनो दंखायो। जोंनि बे डेमनस्ट्रेसन बा गभर्नमेन्टजों सावरायलायनायनि गेजेरजोंनो जों मावगासिनो दंखायो। मोनसे प्रसेसआव थांगासिनो दंखायो। जों बेनि थाखायनो दिनै सुबुं गमाबो होजोबखावनायबो लादों, मेम'रेन्डामबो जों गथायगोन एबा गथायदों। बेनि थाखायनो दिनै जों खावलायनो लुबैदों दिनै गोदानै हाथियार लानानै ओंखारनाय इउएलएफनि बाथ्रा इउएनएफआ बेफोरबायदि बाथ्रा बुंनांगौ जों साना आरोखि, गोनांथि गैया। जोंखौ लानानै बिथांमोना जेन दा बुंथों, मानो होनोबा जोंनि जि मावनांगौ हाबा जोंनो मावगासिनो दंखायो। No release, no rest, no rest, no rest, no release, no rest.